Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ माने आङो भिडिअ बानायैया साननै जालायबायमोन। सोरनिबा आलासिनि हाबा सोरबा लोगोनि हाबा बिदि जानानै माने आङो भिडिअ बानायनो मोनैया साननै जालायबायमोन। ओमफ्राय दिनैसो बानायलायबाय आङो भिडिअ नोंथांमोननि गेजेराव। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय मागो बायस्रानायनि जोंहा हासबेन्डजों आबैजों माने फिथा जानो होनगासिनोमोन आरोना। बेनिखायनो जोङो सानबाय आरो माजों आंजों फिथा बानायनानै जाहोनोसै होननानै। आबैयाबोथ' जोंहा बुरिथारबाय नालाय, ओमफ्राय हासबेन्डआबो फिथा जानो होनगासिनो खामोन। ओंखायनो जोङो सानबाय मा दिनैहाय फिथाखौनो सावना जाहोनोसै होननानै, लावदुम फिथा आरोना। स' थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो, आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै हो, साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, आरो हायोब्ला अननानै शेयारबो खालामनानै होदो। स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ। ओमफ्राय नै दायो फिथाखौ देनानै लाखांबाय, ओमफ्राय दायो सालिगासिनो। ओमफ्रायो फिथाखौ माने देनानै जानोसै आरो। आबैयाबो जानो होनखादोंमोन, हासबेन्डआबो जानो नागिरखाबाय दंमोन। मागो बायनायनि लावदुम फिथाखौनो सावनानै जास्रानोसै आरो जोंहाना। स' नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ। पुरा उलाराव देनानै लाबाय फिथाखौ। दिनै पुरा मागो बायनायनि सेथ्लायावनो सावनानै जानोसै आरो जमानो। मागोआवबो जानायालाय जादों, होमबाबो माने जानो लुगैफिनबावोना। दालाय मागो बायबाय नालाय, ओंखायनो जोंहा दिनै जाबावनोसै आरो मागो बायस्रानायनि। ओमफ्राय सेथ्लायावनो सावना जागोन दिनै पुरा। नोंथांमोना नायलांबाय था। नै फारसेथिंजा हासबेन्डआ नारेंखलखौ सुखिगासिनो, बा मुसुगुरखौ बोरै दावखो होलायो। ओमफ्रायो फारसेथिंजा फिथाखौ सालिगासिनो, फारसेथिंजा नै नारेंखलखौ लावदुम फिथायाव नारेंखलबो होगोन नालाय नारेंखल सुखिगासिनो हासबेन्डआ। सुखिखांसिगोनानो, मोनसे सुखिखांबाय, मोनसेल'सै सुखिनो। नै दायो नारेंखल सारेंखल सुखिखांनानै सेथ्लायावनो पुरा सावगासिनो जोङो, हासबेन्ड, आं, मा, आबै गासिबो दंजोबो। ओमफ्राय नै थाइनै जाबायबो फिथायाबो। मागोआव फिथा लावदुमबो जानाय जाखायाखैमोन जोंहा, बेलेग फिथाखौलाय जादों, ओमफ्राय लावदुमखौ सावनाय जायासै। ओंखायनो दा मागो बायस्रानानैनो जाबाय आरो लावदुम फिथाखौनो। जोंहा फिथा जानो लुगैदों होनबाय थानायखाय नै ओमफ्राय आङो हासुं सुनानै एकदम मोदै गजोबदो, ओरैबायदि थुङा दसेनो। ओमफ्रायो नै दायो सावगासिनो फिथा। ओमफ्राय जोङो पुरा गुदुं जाबायबो, जायगायावनो पुरा सावगासिनोबो जागासिनोबो। ओमफ्रायो थालायला आरो खेरखायावनो फिथा सावनाया, मोनबानो जाखायो गुदुं। बयबो दङ नालाय, आरो एसे मोनाब्लि जाहांखाबायमोन। मोनाब्लियावसो बानायदों आरो फिथाखौ, माने मोनाब्लिनि साहाजों लोंनो हाखागोन होननानै। नै फिथाया। ओमफ्राय नै दायो मोनाब्लिनि साहा फिथा बयबो लोंखांजोब्बाय, जाखांजोब्बाय। ओमफ्राय दायो मोनानि ओंखाम संनो जाबाय आरोना। ओमफ्राय नै दायो ना एवगासिनो, नाजों आलुजों संगोन आरो दिनैहाय, दा हराव जानो। ओमफ्राय दायो नै ना एवग्रोनानै लाग्रोनोसै, नाखौ माने फ्राय खालामनानै लाग्रोनोसै, ओमफ्राय माने आलुजों संनोसै आरोना। निखौ आं जागोन लानजायसो। दांलांखांबाय, निखौ आं जागोन। फैलायथाराखै। ओमफ्राय दायो हालदै संख्रिखौ हरनानै लाग्रोनोसै, ओमफ्राय बरियानो फ्राय खालामनानै लानोसै आरोना। ओमफ्रायो आलुखौ संनोसै, फ्राय खालामनानै लाग्रोनोसै। दायो संख्रि हालदैखौ हरबाय, संख्रि हालदैखौथ' बयबो हरनांगौ होनना मिथिखागौ नङा होनब्ला? माबा मोनसे सङोब्लाथ' संख्रि हालदैखौ हरखानो नांगोन, बेखौ बयबो मिथिखागौ। खावसेखौ एवथार, ओमफ्राय खावसेखौ मा होनो मोनसेयाव होनो हागोन ना? आं लानजायखौ जागोन, लानजायखौ
नै ओमफ्राय दायो नाखौ गासिखौबो फ्राय खालामजोबनानै लाखांजोब्बाय दायो ओंख्रिखौ संनोसै ओमफ्राय नै ना मेजेम नायो नानि मेजेम गोथावनो जानोसै दिनै ओमफ्राय नै दायो ना एवखांबाय नानि मेजेमखौबो एवखांबाय ओमफ्राय दायो आलुखौ एवनानै लागासिनो ओंख्रि संनो थाखाय आलुजों ना ओमफ्राय नै दायो आलु सालु एवखांनानै पुरा दै होनानै माने माबागासिनो आरो गोदौ होगासिनो नायफैबाय आङो दायो आलुजों ना ओंख्रै दिनैहाय ओमफ्राय नै नाया नैबे जाहैबाय मा होनो नानि माने बिदै ओमफ्रायो नानि मेजेम आरो इयो नानि बिदैया नानि मेजेम ओमफ्राय नैबेखौ ओंख्रियाव होगोन खावसे जागोन गोरानै ओंखामजों ओमफ्राय खावसेखौ ओंख्रियाव होनोसै आरो ना नैबे जाहैबाय जा गोथावखौ आं साखिनायखांखाबाय आङो गोथावानो लाजाखाया मेजेमबो बिदैबो ओमफ्राय नैबे जाहैबाय ओंख्रि संगासिनो बिखौ आलुखौ रुइबाथाय एफ्लेनानै दै होनानै ना होनानै खोबना होनोसै ओमफ्राय मोनबाय थासिगोन आरो ना दायो इखौ राननो होबावनांगोन एसे दा खोबना होथ'नोसै ओमफ्राय नै दायो पुरा ओंख्रियाव दै होनानै एसे साफा सुफा खालामबाय आङो टेबोल सेबोल दायो हासबेन्डखौ नायहैनोसै मा खालामगासिनो बियो नै ओमफ्राय हासबेन्डआ मा खालामगासिनो माबा पाबजि ना फ्रि फायार ना मा होनो बिखौसो गेलेगासिनो नै साहा लोंखांबाय नालाय ओमफ्राय आंबो ओंख्रिखौ जानना होबाय ओमफ्राय नै मोनाब्लियाव माने दसे ओरैनो टाइम पास खालामो आरोना ओमफ्राय बेखौनो गेलेगासिनो बियो आंबो दसे नायबाय बेखौनो पाबजि ना फ्रि फायार ना मा होनो स' लोगोफोर दायो नै जोंहा मोनानि ओंखाम जानो जाबाय बयबो जोङो दायो ओंखाम जानोसै लाफा खारदै ओमफ्राय नै बेयो बाथोन बानलु बाथोन दुन्दिया आरो आलौ माबा माबि सामब्राम बिलाइ बाथोन ओमफ्राय नै बेयो ना ओंख्रिया ओमफ्राय नै आंनिया लानजाय ओमफ्राय आंनि एसेल' होदो ना बिदैखौ माया ओमफ्राय नै हासबेन्डआ बिलाहि जादोंमोन सानजौफुनि बिलाहि चाटनि सानसेखौबो एसे खिथिनानै ओं दे गोथाव जादोंना जायाखै साखिनायना खोन्थादो ओमफ्राय आंबो जानोसै दे ला मोनसे जायखिजाया माया जाथ'वा जों जाग्रोनांगौ गोथाव जादों माया संदोंमोन आलुखौबो नाखौबो आंबो जानोसै होमबा दायो नै बाबा आरो हासबेन्डआ जागासिनो ओमफ्राय नै बिमाया गावनि सिरियालनि टाइमा जाबाय नालाय जोंजों जाजाबलायासै आरोना ओंखामखौ माने जों बाबा आं आरो हासबेन्ड जाबाय ओमफ्राय माया नै टिभि रुमावसो जाफैबाय आरोना एकदम गावनि सिरियालखौ थांग' जानो गिनानै इयावनो जायै जायै माने नायगासिनो आरो गावनि फेभरेट सिरियालखौ ओमफ्राय नै दायो आंबो जानोसै ओमफ्रायो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय स' नेक्स्ट भिडिअआव आङो नोंथांमोनखौ थाबैनो लोगो हमसिगोन स' बाय बाय